आकाश आकाश कलिता गामेर रॉय नाम क्या है? अच्छा, थैंक यू मेरी लाइफ में आने के लिए, मोस्ट वेलकम। गामेर रॉय नाम क्या है? मेरी नाम पूछ रहे हैं ना, आपको तो पता ही होगा। हेलो, कैसे हो गामेर रॉय, आप कैसे हो? पंकज तिवारी, ओंखाम जाबाय नामा आब'? आच्छा, पाठशालानिफ्राय ना? जाथ'वाखैनो आगै। पंकज तिवारी आगै, आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। आकाश कलिता, तुम बहुत सुंदर हो। आकाश कलिता ने कहा है कि मैं बहुत सुंदर हूँ। नहीं नहीं नहीं, फिर भी। हाय, हाउ आर यू डूइंग नाउ? बस ऐसे ही लाइफ में हो ना। लुकस लिगोइजमन होला, पता नहीं क्या बोल रहे हो। अच्छा आकाश कलिता, মই যাওঁ নাকি? আহিব আহিব, আয়ন ফাউহিং। হাই, হেল্ল'। लुकस ने कहा कि हाय हेलो। हेलो आगै, वेलकाम वेलकाम बिबाजैनि चेनेलाव आरोना, गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। फैलायबाय आरोना गुरब्लानो, मा होननांगोन, गुरब्लिनो आरो। एसे खामानि मावखां दांखां। देवेश्वर नाथ, हाय কি খবর? ভাল। नामखौ एसे सोलायलाय, एफा मानो बिदि लिरनानै लानांगौ नों आगै? हौवा थानाबो गुबुनजों माल' नायलायग्रा हरलायग्रा, चेन्ज खालाम गोलावद्राय। लुकास, आप क्या बोल रहे हो? मैं पता नहीं चला, समझ में नहीं आ रही है मुझे। ओंखाम जाखांबाय नामा बिबोनां? बिबा इंडिया, बिबा इंडिया मतलब पता नहीं मुझे।
हेलो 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 हेलो। क्या हंस रहे हो मुझे? आप कहाँ से हो? अच्छा, मैं असम से हूँ। और आप भी बताओ, आप कहाँ से हो? अच्छा, हाँ, हमारा डिस्ट्रिक्ट कोकराझार है। पता है आपको कोकराझार? Alkin Shangma said hi, hello. अच्छा, असम में रहता है ना? कहाँ रहता है? अच्छा, बक्सा में। कोकराझार को पता है ना? अच्छा। आपको मेरी लाइफ में आने के लिए बहुत बहुत थैंक यू। बस Oturu. Where are you from? I am from Assam. बानी, खाना हो गया क्या? अभी तक नहीं हुआ है। संग्राय गादाव मा जादों जा? आङो गय रुनाय जादों गय। आङो साहा लोंदोंमोन ना, बेखायनो गय जादों आङो। एसे दैल'ल' मोननायखाय आरोना। ओमफ्राय मा ओंख्रि संखो नोंहा? आं खानायबो खानबावाखै दे, ओरैनो जायब्रें ब्रेंसो नुबाय खोमा। खावब्लिब्लिब महर लानानै फैलायबाय आरोना। नोंबो फैदो मा दसे फ्रि टाइम लानानै दसेब्लाबो, मिथिबाय? आंबो दसे माने फिसाजोखौ लायनायनि सिगां, उनावबा जायाना। नोंबो फै दाहाय, मिथिबाय? आसादुल इस्लाम said hi, hello.
बारा रायलायनो रोंलायलाङा आंहा लाइभआव फैफेरिखायनो। गयसो फेबाय आंखौ। फाग्लि आंखौ बिदि मिनि होनाङाहाय। लालिखुम आरो लालिखुम ना आलिखुम फाग्लि जारलाहाय। ओमफ्राय मा ओंख्रि संखांखो नोंहा? मा रायलायखोसो सानलाबायसिगोनदां जोंखौ। सफिया खान हेल' हाय। ए थैद आंहालाय सालिखुमसो सानदोंलै। बिदिनो मेंगुजोबसिगोन आं दा। जे माइ निउ सब्सक्राइबार अच्छा थैंक यू सब्सक्राइब करने के लिए। थैंक यू सिस्टर। कर दी हूँ आपको सब्सक्राइब कर दी हूँ। थैंक यू। मैं भी जाके कर दूंगी। ठीक है मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू। दालि दिंखिया भाजा दी थिगानो। सफिया खान हाँ हेलो सिस सिद्राम लक्रा सेड हाय हेलो। बारा टाइम होनो हानाय नङा दे आं। जाखांबायमोन आंना बिजावजालिया। बेसर गावनिया माथो फैयासै बेलाय ना सोलाबासै नामा? बहा थांखो सिरि सिरि? प्रशान्त अबे बाजैयालाय? अबे बाजैयालाय ना अबेनि बाजैयालाय? प्रशान्त के एच जोंना बिबोनाङा सोंदों जानांगौ ना? आं औ बुजिदों क'क्राझारनि आगै। मालायहा हिन्दी रोंलायबावो आंहाबा माबोरै हुदो मा आंखौ मिनिहोबाय थायो। मा सानगोन दे आंखौ मिनि फाग्लिसो सानसिगोन मानसिफ्रा। थैगोनसो मा सानो सानथोंसैहाय गावबा गाव हुदा ने मिनिनो ओंखारोब्ला हासि खुसि जाया दे दा रायलायनायखौ खोनाबानो जाबाय नोङो। फाग्लि हेबिटआनो गैयाबा रायलायनायनि अखा नायबानो बेनो बे रायलायबाय थानाय। नोंथ' होखावनो हागोन मिथिबायना। प्रशान्त आगै नों बबेनि जाखो एसे खिन्थाहरदो बिबाजैनो।
सफिया खान बीस चली गई। दे जोंहा रायलायसाबदो जावजालि सना दसे खाथियावबो थानानै रायलायनो हालाबा। गय फेगाबाय आंहा दहाय फेदोंमोन गय जानानै। बहा थांखो बहा थांखो। हेलौ जावजालि बहा थांखो एसे रायलायदो मा गावस्रा गामियाव ज' थानानै। हेलौ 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 दे दे एबार बिदिनो जासिगोन। जागोन दे नों थिननाय बायदि खामानिखौ मावगोन आं। आंखौ उल्थां फाल्थां साना बे ओमफ्राय दा बेबायदि खिन्थानांगौबा दाखालिनिफ्रायनो क'क्राझारनि होनना खिन्थानानै लाबाय आं मोननैखौबो होनना लासिगोन आं दे। बिजनिखौ सिगां होनग्रोनोसै बिजनि क'क्राझार होनसै आं। दे एसे थाब थाब लिर। दैलो दैथो मोनलायलाङो आं बारा सिरि सिरि थानो हाया। रायलायबाथाय रायलायबाय थाफ्लांनो लुगैयो। जोंना बिजावजालिया होनदों आरोना आं एलबि होनांगौबा अमाया आदारखौ आइ मोनजानाय नङा अमानि फैसाखौनो आइदै मा होनो दांनो मोननाय नङा आङो। थै फाग्लि ओरै फारसे खामायनायखौ बहा गारनो हानो दे। नोंहा जेराव हेबिट जाखाबाय थाखा खामायनायनि अमा आदार होखां इरिखां मोनसेथ' सम दिहुननो हायो नोङो। बेखौसो सिन्था जानांगौ आरो नोंहा। नोंबो जादो फिसाफोरखौबो जाहोदो अमानोबो आदार होदो बिनि उनाव फैदो आरो स्राय दुगै लोबै ना मा होनो। आंहाथ' दिनै जायै ब्रें ब्रें फाग्लि फाग्लि बुङो। बेखौसो सिन्था खालामनांगौ आरो नोंहा। अखा हादोंना हायाखै जोंथिं? बिराद जि बुरजा सुनानै मेंगुलायबाय आं दिनै थैगोनसो ओंख्रि ओंखामानो सानजौलायदों आरोना बिराद जि सुदों आं दिनै। बेवाइबो फैदोंमोन बेवाइखौबो नायनो थांनांगौमोन लेंहरदोंमोन आरोना दा फिसाजोखौ लानानै दसे थांब्रबनानै फैनोसै आं।
प्रसन बिबोनां सिरि थाथारबाय जोंहा। प्रसान बिबोनां हेल' जावजालि जोंथिं अखा हादों ना सान्दुं दुंदों खिन्थाहरथारासैहाय मा दा सोंबाय थानायखौ जावहरगोनसो बियो। खयथा जाखो टाइमा 1:03 जालायबाय। हेल' मा जाखो बाजै सरि आं आंनि नामनि थाखाय अनलि लाइक दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम बिबोनां थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय। नोंहाथ' डिउटि गैथ'वाना फ्रिथ'? नोमबाजै संग्राय गार्डआवबो दं। ओमफ्राय आगैखौ मोजां मोनसे खबर खोनादों आङो। आगैया माथो बिराद गोदै एकदम मिलौदो सिफुंनि देंखो बोनो रोङोनो खोन्थाहरदो दाना नंगौ ना नङा? आंहा दहाय नोंखौ नायनो लुगैदोंमोन गैया नुवासै आरोना अब्लाबो रायलायबाय। कारण क्या है कुछ भी नहीं है करण जी। थै मानो नङा होनखो 9 बाजिसो होनहरबाय आंना बिबोनाङा। नोंगौखौ नोंगौ खिन्थानानै लाना जोंबो मालाबा सुखु दुखुआव माने नोंनि सिफुंनि देंखोखौ खोनासंनानै माने दुर खालामनो हानाय बायदि आरोना। कौन सा भाषा है ये आसाम का बोडो भाषा है। दाउखानि गागा होननाय बादि गारांसो बाजै थै जाया सिफुं सुग्रानि गाराङा बेबायदि जायो नामा? एक्सुवेलि सुइटसोखा आरो बोरै दाउखानि बायदि गारां जानो जाया। दे रोंनांगौ बिदिनो आरोना। नोमबाजैयाथ' जेबो रोङा। ओमफ्राय आगैया माथो जोंनि खाथिनिसो आंथ' सासे बिबोनाङा माथो अदालगुरिनि बादिसो खिथादोंमोन। लान्च जाखांबाय नामा बिबोनां?
जा बिबोनाङा होनदों जाखांबाय बाजै दालि गोखा। फागल दालिया गोखा जायो। आलु भाजिसो। नोंहालाय? आङो जाथ'वाखै ओमफ्राय दहाय फुंनि लाब्रा दङ मटर आलु सयाबिन ओमफ्राय आं ओंखाम संबाय ओमफ्राय दा जोंना बिखुनजोआ बेदर जासिहरदों आरोना गथ'खौ लायनानै थांनोसै आङो बिखुनजोनिसिम। अमा बेदरनो ओमफ्राय भाजा संनानै जाफैगोन आरो। आलु भाजा होयो नामा? आं लाब्रासो होयो नामा सानो। आलु भाजाबो होयो आरोना बिबोनां। दसेल' थानोसै आंबो 1:20 गयो आरोना फिसाजोना स्कुला। दस जानोसैयानो नै 1:10 जानोसै। एसे रायलायदो बिबोनां ना बिजि? हेल' बिबोनां मा सिरि जाखो? संग्राय दं। मा ओंख्रि जाखो जारौ सना? ओंख्रिखौथ' दहाय फुङाव आं लाब्रा बानायदोंमोन नालाय बे लाब्रायानो दं ओमफ्राय ओंखाम संखांबाय ओमफ्राय आंना बिखुनजोआ बेदर जासिहरदों अमा बेदर ओमफ्राय बेवाइयाबो जोंना सफैनानै दङ एसे मोजां गाज्रि रायज्लायनानै फैनोसै आरोना आङो। आं फरायनो रोंलायलांलाहाय। जसेलिय' मेन्डेस हेल' हाय। कौन सा भाषा ये समझ में नहीं आ रही है मुझे। सोर बेवाइ? सोर बेवाइ जाबावनो आंनि बेवाइ सना। नों खबर गैया नामा? दंफैयो। माने बिराद इमारजेन्सिनो गय जावैगासिनो दं जाहैदों दा ओमफ्राय जोंनिसिम फैनो सोलाबला आं थांनानै रायज्लायहैनोसै आरोना दसे। नै 1:20 गथारो फिसाजोनाबो नै 12 जालायथारबाय। दसे थाबावनोसै आं। देवेन्द्र बिक्रम साहाय हेल'। नों बि नङालै फुरा भाषायानो बोरैबा मोनसे आयदा हायाना बिदिखौ रोङाबा आंखौ दा बुंसै आरो हायो नों हायो गासिबावबो सौसिनो हायो। नै नों नाहरलाय फरायलाय इरेस कासादा हेल' सार